बिजनीआव सासे आइजो गान्जा फालांगिरिखौ पुलिसा हमनो हादों। बङाइगावनि गेरेबगाबारियाव 3 लाख रांनिबो बांसिन गान्जाजों लोगोसे सासे आइजोखौ पुलिसा हमनो हायो। गान्जाखौ गेरेबगाबारि थानानि मोनसे पुलिसनि अपारेशनाव जब्द खालामनाय जायो। 27 नं माहारियारि राजा लामा गेरेबगाबारिनि थागिबि गौरी चौहाननि न'जों नांजाबनाय पाननि गलानिफ्राय गान्जाखौ जब्द खालामनाय जायो। जब्द खालामना मोननाय गान्जाफोरनि बाजारनि बेसेना 3.5 लाख रां होनना मिथिनो मोननाय जादों। गान्जा फालांगिरि गौरी चौहाना खारखोमानो नाजानायाव पुलिसा होसोना हमनो हायो, जायनि जाउनाव गान्जा फालांगिरि गौरी चौहाना जोखोम जायो आरो थाबैनो मानिकपुर सावस्रि मिरुआव लाना थाङो। थांनाय मैया मोनानि समाव बङाइगावनि गेरेबगाबारियाव सासे गान्जा फालांगिरि आइजोखौ पुलिसा हमनो हायो। 27 नं माहारियारि राजा लामा गेरेबगाबारिनि थागिबि गौरी चौहाननि न'जों नांजाबनाय पाननि गलानिफ्राय गान्जाखौ जब्द खालामनाय जायो। जब्द खालामनाय गान्जाफोरनि बाजारनि बेसेना 3.5 लाख रां होनना मिथिनो मोननाय जादों। गान्जा फालांगिरि गौरी चौहाना खारखोमानो नाजानायाव पुलिसा होसोना हमनो हायो आरो जायनि जाहोनाव गान्जा फालांगिरि गौरी चौहाना जोखोम जायो आरो थाबैनो मानिकपुर सावस्रि मिरुआव लानानै थाङो।